अच्छा अच्छा बे प्रिन्सिपाल अफिस ना स्कुलनि प्रिन्सिपालनि रुम बे अच्छा बे अफिस रुम बे अफिस रुम अच्छा स्कुलनि फारसे बेफोर बन आरो ना बे बन जों माने बनखौ संनाय जायो जोंनो गेसनि बेबस्था खालामाखै नालाय गेसनि बेबस्था खालामोब्ला जोंनाव खरसाबो बारा जायो बेयावनो माने माबायो जायो गथ'फ्रा बेयाव जायो बेयाव मास्टारफोर जायो संनायफ्रा ओरैनो सङो खावो नैथिं संनायखौ ओरै ब्रादार माने सङो खावो स' बेवहाय गेसनि बेबस्थाबो गैया गेसनि बेबस्था गोबां गोनांथि मानाव गेदेर जोंहा मानगोनां रुंसारि जालांनाय गुरुदेव कालिचरण ब्रह्म जायखौ मेस गान्धीबो बुंनाय मुं मोनदोंमोन बिथांनि बे आश्रमाव जाय जोनोम जायगा बेयाव मोनसे आश्रमाव गथ'फोरखौ फोरोंनाय मोनसे गियान होनाय लादों बेवहाय माने खुनु गेसनिबो सुबिदा गैया बेबो गोबां दुखुनि बाथ्रा नङा होमबा बे मोनसे बाथ्रा ओरै ओंखारलांसै नामा ना बे गुरुदेव कालिचरण ब्रह्मनि मुसुखा ब्रादार इखौ देखायफैलाय फरायसाफ्रा गावसोरनो होयो फरायजोबनो आच्छा आच्छा गावसोरनो होयो आरो गाव गावसोरनो बेवहाय फरायसाफ्रा गथ'फ्रा बेवहायनो गावसोरनो निजेनो यज्ञ फुं मोना माने यज्ञ होनो हानाय माने गोहो जालांबाय माने रोंलांबाय स' बेवहाय पुर'हितनिबो गोनांथि गैया गावसोरनो होयो जाहैदों माने स' बिराद मोजां आरोना बेफोरबायदि सोलायनो हानाय धोरोमजों लोगोसे माखासे सोलोंथायारि classroom जोबबाय गासिबो हा सेवास्राम ब्रह्म थानाय माबायदि बेवहाय मोजां ना फरायनायफ्रा मोजाङानो ना नोंनालाय मा नाम हा नायबिजिर ब्रह्म माहानि नों आच्छा बेसेबां क्लासाव फरायो क्लास 6 आव फरायनाया माबायदि मोजां फोरोङो ना ओमफ्राय यज्ञ होनो रोंना रोङा नोंनि नामा मा नाम हा दैदेनसा ब्रह्म बर'जों लोगोसे इंराजिबो फोरोङो ना नोंनि नामखौ इंराजियाव बुंलाय आच्छा मोजां दे बेसेबां क्लासाव होनदों बबे जायगानि आच्छा मोजां ना फोरोङोना बेवहाय आच्छा दे मोजां दे Nursery to class 10. Ada.
얘는 룸. So, मानगोनां रायजो राजाफोर बे जाबाय गुरुदेबनि थाग्रा खुलि ओमफ्राय बेखौ मन्दिर बानायना दोनदों ना ओरैथ' बेयाव मन्दिर मोनसे दङ ओमफ्राय बेवहाय बे रायजोनि जग्य होग्रा मन्दिर बेयो गुरुदेबनि मोनसे मेम'रेबल टेम्पोल बेयावनो थायो टेम्पोल जायो गुरुदेबनि रुमा थाग्रा न'आ बेयावनोमोन गुरुदेबा बे न'आवनो उन्दुयोमोन दा बे हिसाबै बेखौ एसे जोथोन लानांगौ नङा होमबा बिनि सायाव वाल होनांगौ डिजाइन होनांगौ बिनि खाम्फा मोनसे बानायनांगौ नायलाय बेसेबां दुखुनि बाथ्रा जोंनि बर' हारिनि मानाव गेदेर गुरुदेब कालिचरन ब्रह्म जाय समाजनि थाखाय माखासे खामानि मावलांदोंमोन समाजखौ फोसाबलांनो नाजादोंमोन बैबायदि भिर बा बैबायदि सासे मान गोनां माने जोहोलावबो होनजायो जों बेखौ नङा होमबा जोहोलावजों लोगोसे गुरुबो होनजायो गुरुआथ' गुरुखा जोंनि बा जोहोलावबो होनजायो बेबायदि मानसिनि थानाय खुलिखौ जों बेबायदि दोननानै होदों लोगोसे बेजों जोङो मोजाङै बेखौ साबसिन बानायनो हायो जोंनि सरकारा ना नायोब्ला आंनि साननाय मथेबा बाबानि साननाय मथेबाथ' माबायदि आंनिबाथ' गुबुन जायगायाव बेबायदि थैनोबो नुनाय नङा नङा होमबा दा बे मानि थाखाय थादों बे रांनि थाखायसो थानाय जादों नङा होमबा दा जोंथ' पार्सनेलि मुलुगखौबो नायनांगौ जोंथ' हाया नङा होमबा स' बेयाव सरकारजों बयबो जेरावबो गुबुन जाथिनि माने धोरोमखौबो नायो गासिबो सरकारासो नायजोबनांगौ बे खेथ्रआव बेखौ मुसुखा बानायनानै होनांगौ माबा मोनसे मिउजियाम सिस्टेम फिसा सा बानायना होनांगौ माने थानांगौ आरो ना दासिमावथ' गुरुदेब कालिचरन ब्रह्मनि बेफोरबायदि मिउजियाम थालायो बे हस्टेल ना बिथिंजायहाय फोरोंगिरि हिन्जाव मानसिबो थायो बिथिंजायहाय ओमफ्राय बेवहाय फरायसाफोर थागोन बे जोंनि बे गुरुदेब आंनि जेबो जायो गुरुदेबनि न'नि मानसि थ' बेवहाय जों दायो गुरुदेब कालिचरन ब्रह्मनि जाय आश्रम बेवहाय जोङो फैदों ओमफ्राय बेवहाय बिनि थानाय जायगाफोरखौ जों देखायनो लादों फरायसाफोर थायो आरोना बे गासिबो हस्टेल नानि मा नाम बुंनि मुङा रिमि ब्रह्म बेसेबां क्लासाव फरायो क्लास 7 ना ओमफ्राय बेवहाय थानायफ्रा माबायदि मोजां ना ओमफ्राय माबायदि फोरोंनायफ्रा इंलिसबो फोरोङोना बेवहाय ओमफ्राय बर'बो फोरोङो आচ্ছা ओमफ्राय बिनि गेजेरावहाय नोंनि मुंखौ इंलिसनि बुंनो हागोन हाया हायोना देलाय बुंलाय माय नेम इज रिमि ब्रह्म आচ্ছা नों बहानिफ्राय रिमि बबे जायगानि माने बयसिरा आচ্ছা बेसेबां गोबाव जाखो नों बेयाव थानाया क्लास 6 निफ्राय थाबाय क्लास 6 निफ्राय बा बोसोरसे जाबाय नामा बोसोर जाबाय आচ্ছা बिथिंबो ना आচ্ছা बिथिंजाय सोरनि माने गथ'फोर हौवासाफोरनि हिन्जावसाफोरनि हौवासाफोरनि आচ্ছা बेयाव क्लास बेसेबांसिम थायो क्लास बेसेबां माने अल क्लासआनो दङ माने 1 क्लास ओमफ्राय क्लास 10 सिम जायो क्लास 10 सिम जाय थायो ओइयाव रुम एक्सट्रा दोनो आरो ओमफ्राय बेयाव दोना आरोना क्लास 10 थारा बै एक्सट्रा हस्टेलाव आচ্ছা मोजाङानो बिदि हौवासाफ्रा आरो हिन्जावसाफ्रा बैयाव थायो स' खेबसे बुंलाय बर' हारिनि गासिबो रायजो राजाफोरा नोंसोरखौ नाहरदों नोंसोरखौ गासिबो रायजो राजाफोरा नायदों दे ओमफ्राय बेवहाय माखासे जौगानाय साफा थानाय मोजां आरोबाव माखासे जानाय लोंनायनि सायावहाय आरो माखासे स्कुलखौ मोजाङै साफा आरो मोजां न' लुनायनि सायाव बेखौ लुबैगोन ना लुबैया लुबैयोना ओमफ्राय जों सरकारनिफ्राय मोनसे आर'ज गाबज्रिनि ना आं बुंथ'बानो जाबाय जों सरकारखौ मोनसे आर'ज गाबज्रियो जोंनि मानाव गेदेरमा रुंसारि जालांनाय गुरुदेब कालिचरन ब्रह्मनि थाग्रा खुलि जायखौ बर' हारिया फोथांनानै आश्रम महरै जोथोनै दोनदों बेयावहाय जों दङ जों बर' फिसाफोरखौ थानायाव मदद हो बे थाग्रा खुलिखौ आरो मोजां साफा आरो न'फोरखौ मोजां लुनानै थानाय जानाय
गासिखौबो जोथोन खालामनानै हरथों जों बर' सरखारनिफ्राय आर'ज गाबज्रियो जय बर' हारिनि